साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै आं नोंथांमोननो मोनसे बेबायदि रादाब क्लिप लानानै फैदों। गोबां दुखुनांथावना रादाब क्लिप, आरो बेनो जाहैबाय गोबां रोजा रोजा ख्रिस्टियानफोरा सिथार जागासिनो दङ। आरो बे बहा जादों? बे जाहैबाय नाइजेरियायाव। येस, नाइजेरियायाव दिनै प्राय 7,000 सुबुंफोरा सिथार जाबाय। बेयो सोरजों? बे जाहैबाय मुस्लिम टेररिस्ट, जि मुस्लिम फोथायनायनि जि माखासे हान्जाफोर दङ, जेरैहाय बक' हाराम होननाय मोनसे मुं दङ, मोनसे संगठन दङ। बिथांमोना ख्रिस्टियानफोरनि सायाव गोबां अत्याचार खालामदों। बेबायदि रादाब क्लिप नोंथांमोननो लानानै फैदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ दिनै गोबां ख्रिस्टियानफोरा नाइजेरियायाव गोजानाव थानो गोनां जादों, न'निफ्राय खारनो गोनां जादों, न'निफ्राय होखारजादों। बेबायदि गोबां अबस्था, गोबां दुखुनांथावना, गोबां खस्थ', माने बाथ्रा रावजों बुंनानै फोजोबनो उसुबिदा, सोदोब गैया, बेबायदि अबस्था जादों। दा बेयावहाय नोंथांमोना नायलांदो, नोंथांमोना मोन्थिनो मोनगोन माबायदि अबस्था, मा जानानै दङ। माखासे सावगारिफोरखौ नोंथांमोननो होनो हाया, भिडिअ क्लिपफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो हाया। मानोना बेफोरखौ दिन्थियोब्ला, बै भिडिअ क्लिपखौ दिन्थियोब्ला चेनेलाव प्रब्लेम फैगोन, कपिराइट स्ट्राइकफोर फैगोन। दा बेयावहाय बेफोरखौ दिन्थिनो हाया, नाथाय बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोना मोन्थिनो मोनगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नाइजेरियायाव ख्रिस्टियानफोरनि अबस्थाया गोबां गाज्रि। दा गोबां आंबो बेफोरखौ नुनानै मोन्थिनानै गावनो दुखु गोबां मोनदों। दा बेयावहाय खुगायाव सोदोबफोरानो ओंखाराखै, बेबायदि अबस्था जादों। जेखि जादिया अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ एसे नायग्रोदो। और इधर ट्रंप वेनेजुएला पर हमले की तैयारी में है, तो वहीं दूसरी ओर नाइजीरिया के खिलाफ भी बड़ा एक्शन ले सकते हैं। ट्रंप ने नाइजीरिया में मिलिट्री एक्शन की धमकी दी है। दावा है कि ट्रंप मिलिट्री एक्शन की आड़ में अफ्रीका का प्राकृतिक खजाना लूटने का षड्यंत्र रच रहे हैं। तो सवाल यही है कि अमेरिका अफ्रीका के किन किन प्राकृतिक खजानों पर कब्जा करना चाहता है। इसका जवाब हम आपको इस रिपोर्ट में दिखाते हैं। Have been relocated to them. They have signed our villages, have been relocated to Fulani Estate, and nobody's talking. Even my colleagues, reverends, are keeping quiet. Women are dying every day. Multiple foreign. नाइजीरिया ट्रंप के क्रोध की आग में जल सकता है। डर है इस अफ्रीकी देश में अमेरिका बड़ा मिलिट्री ऑपरेशन चला सकता है। इस डर की वजह डोनाल्ड ट्रंप का सोशल मीडिया पोस्ट है। ट्रंप ने नाइजीरिया को धमकी देते हुए लिखा, अगर नाइजीरियाई सरकार ईसाइयों की हत्या की अनुमति देती रही तो अमेरिका नाइजीरिया को मिलने वाली सहायता बंद कर देगा। इस्लामी आतंकवादियों को पूरी तरह से कुचलने और उनका सफाया करने के लिए सेना भी भेज सकता है। अमेरिका गन के साथ नाइजीरिया में कार्रवाई करेगा। सिर्फ इतना ही नहीं, दावा है कि डोनाल्ड ट्रंप ने पेंटागन को सैन्य कार्रवाई की योजना तैयार करने का निर्देश दिया है, जिसके बाद नाइजीरिया में हड़कंप मचा है। दरअसल इंटरनेशनल सोसाइटी फॉर सिविल लिबर्टीज एंड द रूल ऑफ लॉ की एक रिपोर्ट के मुताबिक नाइजीरिया में 1 जनवरी से 10 अगस्त तक धार्मिक हिंसा बढ़ने के कारण 7,000 से अधिक ईसाइयों की हत्या कर दी गई। इन हत्याओं का जिम्मेदार बोको हराम जैसे संगठनों को ठहराया गया है। दावा है कि ट्रंप नाइजीरिया में ईसाइयों की हत्या का मुद्दा उठाकर यहां अमेरिकी सेना उतार सकते हैं। हालांकि इसके पीछे ट्रंप की मंशा कुछ और बताई जा रही है। दरअसल ट्रंप की नजर यूक्रेन से लेकर दुनिया भर के प्राकृतिक संसाधनों पर है। ऐसे में अब माना जा रहा है कि अमेरिकी राष्ट्रपति नाइजीरिया में ऑपरेशन का डर दिखाकर यहां के प्राकृतिक संसाधनों पर कब्जे की तैयारी में है। नाइजीरिया के पास अफ्रीका में दूसरा सबसे बड़ा तेल और प्राकृतिक गैस का भंडार है। इसके अलावा यहाँ 3 अरब मेट्रिक टन से ज्यादा कोयला और टिन मौजूद है, जिसे ट्रंप हथियाना चाहते हैं। नाइजीरिया के राष्ट्रपति कार्यालय से आया एक बयान भी ट्रंप के षड्यंत्र की तरफ इशारा कर रहा है। नाइजीरियाई राष्ट्रपति के प्रवक्ता डेनियल बवाला ने कहा, नाइजीरिया में अमेरिका ईसाई उत्पीड़न के दावों को लेकर एक तरफा सैन्य अभियान नहीं चला सकता। डोनाल्ड ट्रंप की ओर से इस तरह की सैन्य धमकी झूठी रिपोर्ट्स पर आधारित है। ऐसा लगता है कि यह बैठक कराने और बातचीत के लिए दबाव बनाने की ट्रंप की रणनीति का हिस्सा है। दावा है कि धमकी के बाद नाइजीरिया के राष्ट्रपति अगले हफ्ते ट्रंप से मिलने वॉशिंगटन जा सकते हैं, जहां ट्रंप उनके सामने नाइजीरियाई खजाने की डील की पेशकश करेंगे। जिस पर सहमति नहीं बनी तो वो अमेरिकी ऑपरेशन की हरी झंडी दे सकते हैं। ब्यूरो रिपोर्ट, TV9 भारतवर्ष।
अनजाग्राफोर नोंथांमोना थारैनो भिडिअ क्लिपखौ नुबाय एबा रादाब क्लिपखौ नोंथांमोना मोननो हाबाय जेरावहाय डनाल्ड ट्राम्पआबो गोबां दुखु मोनदों आरो डनाल्ड ट्राम्पआ बिनि सायाव मोनसे एक्सनखौ लानो बिथाङा हास्थायदों एबा सानदों जे ख्रिस्टियानफोरनि सायाव अत्याचार खालामनाय जि नाइजेरिया हादोर बे नाइजेरिया हादोरखौ माबा मोनसे खालामफिननो थाखाय बिथाङा माखासे सिन्था सरसा खालामगासिनो दङ नोंथांमोना बे रादाबनि गेजेरजों मोननो हादों आरो बेजोंनो लोगोसे माखासे बाथ्राफोरा बेयाव ओंखारदों बे जाहैबाय पलिटिकेल इस्युनि बाथ्राफोर नाथाय 2025 दङ 2025 1 जानुवारिनिफ्राय लानानै दासिम नाइजेरियायाव 7,000 ख्रिस्टियानफोरा सिथार जाबाय नोंथांमोना बे रादाबाव मोन्थिनो मोन्दों आरो 7,000 मानसि सिथार जानाया साधारन बाथ्रा नङा बबेबा सासे सानैनि बाथ्रा नङा 7,000 गोबां दुखुनांथावना दिनै बै नाइजेरियायाव ख्रिस्टियानफोरा गोबां दुखुआव थानो गोनां जादों ख्रिस्टियानफोरा खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बिनि जिथु संगठन दङ बक' हाराम होननाय आरो लोगोसे बक' हारामजों लोगोसे आरो गोबां माखासे संगठनफोर दंबावो हान्जाफोर दंबावो जायफोरा ख्रिस्टियाननि उल्थायै खामानि मावो ख्रिस्टियानफोरखौ अत्याचार खालामो ख्रिस्टियानफोरनि आबादफोरखौ सावनानै होयो ख्रिस्टियानफोरनि न'फोरखौ सावनानै होयो ख्रिस्टियानफोरनि गिर्जा न'फोराव गुलि गावहैयो बेफोरबायदि गोबां खामानिखौ बिथांमोना मावो आरो बेबायदिनो ख्रिस्टियानफोरखौ सिथारगासिनो दङ नोंथांमोननो अलरेडि आवगायाव जि जाना थांबाय बै आवगायाव जानाय माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो मोनथिहोदोंमोन आरो नोंथांमोना दिनैनि गेजेराव फिन मोनफिनबावनो हादों जे नाइजेरियायाव बेबायदि अबस्था जागासिनो दङ जेराव दासिम 7,000 सुबुंफोरा जिउ हगारनो गोनां जाबाय आरो लोगोसे बे जाहैबाय मिडियायाव मोननाय बाथ्रा नाथाय मिडियायाव मोनैबो गोबां हयथ' थागोन जायफोरखौ सिरि सिरि सिथारबाय जायफोरखौ हाग्रायाव लांखोमानानै सिथारहैबाय जाय आइजोफोरखौ जिनाहारि खालामहैखोमादों बुथारदों उन्दै उन्दै गथ'फोरखौबो सिथारदों गोबां बेफोरबायदि हयथ' सिरि सिरि थाबावगोन बे 7,000 जाहैबाय मिडियायाव फैनाय मोनसे हिसाबाव फैनाय नाथाय हिसाब गैयैबो थागोन जेरावहाय सिरि सिरि बिथांमोना खामानिखौ मावदों अनजाग्रा नायगिरिफोर बे मोनसे खौसे जानानै आर'ज खालामनायनि सम खौसे जानानै इसोरनियाव बिनायनि सम नाइजेरियानि थाखाय दिनै जि मुस्लिम हादोर बे मुस्लिम हादोराव बिथांमोननि जि धोरोम दङ बे धोरोम मुस्लिम धोरोमाव जानांगौ बेफोरखौ फोरोङाखैब्लाबो बिथांमोना धोरोमखौ लानानै मोनसे हिंसाखौ लानानै फैदों आरो ख्रिस्टाननि सायाव अत्याचारखौ लानानै फैदों दा बेयावहाय खौसे जानानै आर'ज खालामनायनि सम बयबो आर'ज खालामगोन नोंथांनि पार्सनेल जिथु बेक्तिगत जिथु सम दङ आर'जनि सम दङ उन्दुनायनि सिगां सिखारनायाव सानजौफुआव जानायाव लोंनायाव गिर्जानि समाव बहाबा प्रेयार सभानि समाव जिखुनु जाया आर'जनि सम नोंथांमोना लादो नाइजेरियानि थाखाय जेन नाइजेरियायाव मोनसे गोजोन सुख सान्ति थासारिया सफैयो आरो मोनफ्रोमबो धोरोमा जेन मोजाङै थांनानै थानो हायो बेनि थाखाय नोंथांमोना आर'ज खालामगोन अनजाग्रा नायगिरिफोर नाइजेरियायाव मोनफ्रोमबो धोरोमा थानो हानायनि मोनसे मोन्थाया दङ अब्लाबो बे मोन्थायखौ नेवसिनानै बिथांमोना खामानिखौ मावदों ख्रिस्टियान आरो मुस्लिम बे मोननै धोरोमानो गोबां दं नाइजेरियायाव 50-50 होनब्लाबो गोरोन्थि गैया अब्लाबो मुस्लिमफोरा अत्याचार खालामदों ख्रिस्टियानफोरनि सायाव अनजाग्रा नायगिरिफोर गुसुं समनि गेजेराव नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदों गोबां समनि आंखाल आरो सासे सुबुङा बेक्तिया सुदाननि बिसय आंनियाव खावलायहरबाय थादों अलरेडि आङो रादाबखौ रेडि खालामगासिनो दङ तयार खालामगासिनो दङ गाबोननि समाव आं सुदाननि जिथु दावहा जानाय सुदानाव जि सिभिल वार सोलिगासिनो दङ बे सिभिल वारनि बिसय आं गाबोन लानानै फैगोन दा बेयावहाय नेनानै थादो जाय बिथाङा सुदाननि बिसय खोनासंनो हास्थायदों सिभिल वारखौ खोनासंनो नागिरदों आरो थारैनो माब्लानिफ्राय जादोंमोन बे सिभिल वारा बोरै जादों आरो दायो मा सिटुएसनाव दङ बेफोर गासैखौबो डिटेल्स नोंथांमोननो लानानै फैगोन आरो बेनि बिसय बाइबेला मा बुंदों सुदाननि जिथु दावहा जादों बे दावहानि बिसय बाइबेला मा बुंदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ मा बुंदोंमोन बेफोर गासैखौबो जोङो नायगोन आत्मिक जिउनि बाथ्राजों लोगोसे जि दावहा सोलिबाय थादों बे दावहाखौ जोङो नायगोन दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जुदि आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा जेन आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ मोनबाय थानो हायो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन हायोब्ला शेयार खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्टआव बयबो मोजां मोननाय बाथ्रा सोदोबफोरखौ लिरदो जेन गुबुना फरायनानै आशीर्बाद मोनो थेंक इउ